दिनै नोंथांमोना बिजेपि हान्जानि जानानै बा राजु ब्रह्मनि जानानै जिहेतु नमिनेसन गथायनो नागिरदों माबायदि? मोजाङानो साराथ' मोजां बिजेपियाथ' 100% देरहाखागोन होननानैसो जों सापर्ट खालामदों नालाय औ देरहागोन बेखौथ' जों मिथिला जिखुनु जाया जों देरहागोन आरो औ सारा जाबायदि माबा अनोना माबाफोरखौ पाब्लिकफोरखौ बेनिखायनो बयबो मोजां मोननानै फैदों आरो देरहागोन बांसिनसो साबसिनसो देरहाबावगोन औ बनरगाव समस्ति 9 नं बनर ओरैनोथ' 6000सो सुबुंफोर फैदों आरो सारा मानि बांद्राय दालाबो खम बेसेयावनो जागोन होनखादों नालाय ओंखायनो बेखिनिखौल' लाबोनाय जादों आरो थेंक इउ राजिब सारखौनो जों देरहाहोगोन जोङो मोजां मोननानै बयबो बेयावनो फैजोबदों सारा देरहाखागोन मोजां मोनो मा होनबावनांगौ पाब्लिकफोरखौ अनो सारा जों फैबा मोजाङै नायो आदर लायो सारनि मेदामाबो बेनि थाखायनो जों